खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 5 किल'ग्राम ड्राग्स हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि समबारखालि पान्जाब पुलिस आरो BSF रैखाथि बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों पान्जाबनि टार्न अमृतसर जिल्लानि सिङाव थानाय खाथिनि इन्डियान आरो पाकिस्तान बर्डार दुब्लियाव गोनोखोआरि आदबजों दिहुननाय हेक्साकप्टार ड्रनजों लाबोनाय 5 किल'ग्राम हेर'इन ड्राग्स पेकेट मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं BTRनि सिङाव थानाय तामुलपुर जिल्लायाव TET फोरोंगिरिफोरा खौसेयै खुद्रिसारनाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि TET फोरोंगिरिफोरा दिनै खौसे जानानै खुद्रिसारदों। गावसिनि दान बान्थाखौ रेगुलार खालामनाय दाबि आरो माखासे मबाइल एप्सनि गेजेरजों ट्रेनिं लानाय आरो आनजाद लानायफोरखौ बन्द खालामनांगौ होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पेगुनिसिम दाबि दैखांनायजों लोगोसे आर'ज बिलाइबो दैथायहरदों। थामथि रादाबाव दं नंखाय आर्मि हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला धुबरी जिल्लानि बेलासिपारानि दुर्गापुरनि फारागनाथ मुंनि सासे सेंग्राया बाक्सा जिल्लानि सासे समायना सिख्लानि सिगाङाव गावखौ सासे भारतारि आर्मि हिसाबै सिनायथि होफ्लानानै बे सिख्लानिफ्राय लाख रां बख'दोंमोन। सिख्लानि नखरनि सुबुंफ्राबो आर्मि होना सिनायथि होनायखौ मोजाङै सिबिदोंमोन आरो जाहोदोंमोन आरो लोंहोदोंमोन। नाथाय जायगानि आर्मि आरो SSBफोरनि संदाननायाव फरागनाथखौ सासे थगायग्रा साधारन सुबुंसो होनना फोरमान जानायाव बाक्सा जिल्लायाव थानाय आथियाबारि पुलिस स्टेशननि पुलिसफोरजों खाजादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ 2023 मायथाइनि 15 जानुवारिनि गेजेरावनो आसामाव 10,000 साख्रिनि मासि ओंखारगोन। बाथि रादाबाव दं बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोहोगोरासिन हादर रासियानि इउक्रेनखौ थाद'रोङै गाग्लोबनायखौ हेंथा होबाय थानाय इउक्रेन हादरखौ मदद होनो आवगायबोबाय बेलजियाम हादरा। मख'नो गोनांदि सिगां समाव आमेरिकानि हरनाय स्ट्रिंगार मिसाइलनि हेफाजाबाव इउक्रेना रासियानि गं 52 हेलिकप्टारफोरखौ सेवहांगार खालामनो हादोंमोन। नाथाय दा बेलजियामआ हरबाय इउक्रेननो आन्डार वाटार ड्रन। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।